थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिया गोजान जायगानि नङा जि जायगायाव बिनि हाबाफारिखौ मावदोङो बिथाङा फस्लाबारिनिनोमोन। दा बिथांनि गादि सासे बर' हारिनि जौगानायखौ जेब्लाबो बियो लुबैयोमोन हास्थायोमोन आरो बिथाङा जेब्लाबो बर'फोरखौ खौसे जाजानो लुबैयोमोन आरो बर'फोरखौ जेब्लाबो गेरेमसा हारि दानायाव बिथाङा जेब्लाबो लुबैयोमोन। बेनिखायनो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बिथाङा बारसोमदोंमोन। सासे सोरखारि साख्रिआवला जानानैब्लाबो बिथाङा बिजनि आन्चलिक कमिटि BPSCनि चेयारमेन जानानै बे हाबाफारिखौ बिथाङा मावलांबाय थादोंमोन। दा बिथाङा दि सासे हारि अनफावरि हारि सिबिसुला बिथाङा दि बर' हारिखौ जोबोद मोजां मोनोमोन। बिथाङा दि सासे बर' हारिखौ जेब्लाबो जौगानायखौ लुबैयोमोन। बिथांनि बे मावनाय बिथांनि थिननाय बिथांनि हाबाफारियानो जोंनो थुलुंगा होयो। दिनैनि नैबे हाबाफारियाव मैयानिफ्रायनो लानाय जादों 30 अक्ट'निफ्राय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोन 14 दालाइ एबसु गंनै कलेजखौ लाफानानै दालाइ एबसुनि सिङाव थानाय भलिबल कम्पिटिसनखौ होनाय जादों। मानोना बेखौ बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि बोसोरसालिया एबा बोसोरारि जथुम्मायाव बे थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि भलिबल बादायलायनायखौ होबाय थायो। दा बेखौ जोङो खावलायनायनि गेजेरजों 25थि थामहिनबा रुपाथि मायथाइ फालिनाय जागोनब्ला महेश्वर मुसाहारिनि बेवहायनो लाबोफादो ओरै होननानै जोङो बेखौ बिनानै बेखौ खुंफानाय जादों आरो मा। बेनिफ्राय बे खुंनायाव गासै मोन 14 दालाइ आफादा भलिबल बादायलायनायाव बादायदोङो। दासिम फाइनाल हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव दिनै 31 अक्ट'आव फुंनि 7:30 रिंगायावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'रानि फिरफिलाखौ उरायहोदों। दख'रानि आफादगिरि मानव गेदेर सुबिलाल दैमारिया बेनि उनाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनिनो अनजालि बिसि मुस्रिमा प्रमिला मुसाहारिया बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावो। बेनि उनाव गोजोननि फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावनाय जायो। बे गोजोननि हाबाफारि मावनायखौ फोथाय फुन्जिनि आफादगिरि ललित बसुमतारिया बे हाबाफारिखौ मावफुङो आरो बेनि उनाव फस्लाबारि PWD निफ्राय साहा बल्लामगुरिसिम जानथाया गासै 3 किल'मिटार 100 मिटार। बे जानथायनि मुंखौ जेराव महेश्वर मुसाहारिया बे लामाजोंनो बल्लामगुरि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै थांलाय फैलाय हान्थियोमोन। बेनिखायनो बिथांनि मुंखौ गोजोर लाखिनो थाखायनो फस्लाबारि PWD निफ्राय बल्लामगुरिसिम थांनाय लामाखौ महेश्वर मुसाहारि लामा मुङै दिनै बेखेवनाय जायो। आरो बेनि उनावनो जोंहा थुनलाइयारि आयदा हाबाफारि लानाय जादोंमोन। खन्थाइ आवरायनाय आरो मोनथिगायै बुंनाय बेखौ मोन 14 दालाइ एबसुनि सिङाव सानैयै बादायारि लिंबोनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बेनि उनाव बे जोबनायनि उनावनो गेवलां मेल। बे दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि मानव गेदेर मुस्रि खोरोमदाव औवारि आरो जोङो मेल बेखेवगिरि आरो थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि गोसोखां बिजाब थामहिनबा बिसम्बि बेखौ जोङो दिनै दिहुनदों आरो बेखौ बेखेवनो थाखायनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारिखौ बेखेवहोनानै आरो लोगोसे मेल बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो मावनाय जादों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं।
बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।